खुलुमबाय बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों बयनोबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि नखरनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय आंनि लोगो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो सिबिनाय जासिहरबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोन्थों। बे समाव आङो मोननै बाइबेलफोरनि गेजेरजों बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय गरसे बेगर आरो सोरगोनि रायजो। गरसे बेगर आरो सोरगो रायजो बेनि बिसयै जोङो गुसुङै सोलोंनि। माथाइनि 13 अध्याय 31 आरो 32 बे परावहाय फोरबो जिसु ख्रिस्टआ जोंनो फोरोंदों। जों फरायनानै खोनासंनि गोथार बाइबेलनिफ्राय। जिसुआ बिसोरनो गुबुन मोनसे फिदिंनाय बाथ्रा होनबाय। सोरगोनि रायजोआ गरसे बेगरखौ लानानै गावनि हुआव फोग्रा सासे मानसि बायदि। बे बेगरा गासै बेगरफोरनि गेजेराव दुइसिन। आन्थाय देरब्ला बियो मैगंफोरनिख्रुइ देरसिननानै एसे गिदिर बिफां जायो। दाउसिनफ्रा बेयाव फैयो आरो बिनि दालाइफोराव बासा बोयो। बे समावहाय जोङो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जोङो फरायनानै खोनाबाय अनलायग्राफोर। बे जाहैबाय जोङो गरसे बेगर, बे गरसे बेगरखौ जुदि जोङो मोनसे हायाव फोयोब्ला, गरसे बेगरा मोनसे हायाव फोयोब्ला फांसेल' बिफां रज'यो। आरो बे बिफाङा देरनानै बिबार बारनानै बियो गावनि बिथाइ होनाय सम सफैयोब्ला बियो बिथाइ थायो। बिथाइ थायनानै बियो मोनो। मोनोब्ला दाउसिनफ्रा बे बिथाइखौ जायो। आरो बिथाइफोरखौ जानानैहाय दाउसिनफ्रा गुबुन दाबसे जायगायावहाय खाथि खालाफ्राव दाउसिनफ्रा जानानैहाय खिगार होयो। खिगार हैनानै बे जायगायावबो बियो रज'हैयो। दाउसिना जे जायगायाव खिगार हैगोन बे जायगायाव रज'हैगोन। गोबां दाउसिनफ्रा बाफैबाय, गोबां दाउसिनफ्रा बेबादि खिगार हैबाय, गोबां बिफां जाबाय, गोबां बिफां जानानैहाय बागान जाबाय। आरो बागान जानानै बेहाय मोसा मुफुर थाबाय। बे जायगायाव गोबां दाउसिनफोर थाबाय। बे जायगायाव गोबां दाउसिन दाउला जिब जुनार बासा बोबाय थाबाय। बेबादि बागाना हाग्रामाया सृष्टि जायो। हाग्रामाया बेबादि सृष्टि जायो। दा बेबादिनो फोरबो जिसु ख्रिस्टआ गावनि बाथ्रानि गेजेरजों बेबादि मोनसे फर एग्जाम्पल जोंनो फोरोंदों। बेगरनि गेजेराव दुइसिन बेगरा जाहैबाय बेसर। आरो बे बेसर बेगरा फोजायोब्ला बियो बिफां जानानै दालाइ खायो आरो गोबां बिथाइ थायो, गोबां बिफां जायो आरो गोबां दाउसिनफ्रा जानानैहाय खिगार होयो। थिग बेबादिनो इसोरनि रायजोआ जों मानसिफोरनि गोसोफोराव, जों मानसिनि जिबनाव बियो बाथ्राया खामानि मावोब्ला बेबादि मोनसे गेरेमसा, बेबादि मोनसे बागान, इसोरनि रायजोखौ सोलायहोग्रा, इसोरनि रायजोआव बेबादि मोनसे प्रभाब खोख्लैनो हानाय इसोरनि बाथ्राया बेबादि खामानि मावो। बेबादि खामानि मावो। बेबादि होननानै जिसु ख्रिस्टआ जोंनो फोरोंदों। जेरै फर एग्जाम्पल सासे जोहोलाव आरो सासे जोहोलावजोआ बिसोरो हाबा जायोब्ला, बिसोरो हाबा जाखांनायनि उनावहाय गथ' मोननायनि मोनसे आसा बिसोरनियाव थायो। आरो बे आसाखौ लानानै बिसोरो बेबादि मोनसे इसोरनियावहाय नांथाबो। इसोरनियाव बिसोर ध्यान खालामो। आं जे गथ' मोनगोन बे इसोरनि होनाय जागोन आरो बे गथ'आ इसोरनि आखाइनि। बेबादि मोनसे आसा खालामो। आरो आसा खालामखांनायनि उनावहाय जेब्लानाखि गथ'खौ मोनो, गथ'खौ मोनखाङोब्ला गथ'खौ बिसोरो फेदेरनो इसोरनियावहाय आशीर्बाद बियो।
आरो बिसोरो नांथाबनायनि गेजेरजों बे गथ'खौहाय बिसनानिफ्राय जिरायहोनाय फोरोङो, मानबायनाय फोरोङो, थाबायनाय फोरोङो, रायलायनाय फोरोङो, खारनाय फोरोङो, मान सन्मान होनो फोरोङो, इसोरनि बाथ्रा रायनो फोरोङो, सन्मान होनो फोरोङो, लेखा फोरोङो, गियाननि बाथ्रा फोरोङो आरो गियाननि बाथ्राजोंहाय जेब्लानाखि देरलांगोन, इसोरनि बाथ्राजों जेब्लानाखि बे गथ'आ देरनानै देरलांगोन, बे गथ'आनो दिनै जोंनि समाजनि सासे मोजां गथ', समाजनि सासे दैदेनगिरि, नोगोरनि सासे सुबुं, मोजां सुबुं होननानै सायख'जायो। आरो बे सायख'जायोब्ला बेबादि मोजां सासे न'खरनिफ्राय इसोरनि सिगाङाव आरो मानसिफोरनि सिगाङाव हामजाजानाय जुदि मानसिफोर जोंनि गेजेराव नुजायोब्ला बयबो मानसिफ्रा बुङो गथ'आ मोजां मानसि, फांफुं मानसि नङा, बयबो मानसिफ्रा बेखौहाय मोजां होननानै साखि होयो, मोजां मानसि होननानै साखि होयो। मानोना बिनि बिफायानो, बिनि बिमायानो इसोरनियाव नांथाबनायनि गेजेरजों बे गथ'खौ खांदों आरो फेदेरदों। आरो बे गथ'आ देरनायनि उनाव बियो बिमा बिफानि मान सन्मान लाखिनो हानाय सासे अजननि गथ' जानो हादों। बेबादि इसोरनि रायजोआबो गरसे बेगर बादि बेबादिनो इसोरनि रायजोआ जोंनियावहाय फोजाबाय। बेबादिनो इसोराबो जों ख्रिस्टियानफोरखौ, जों जाय मानसिफ्रा इसोरखौ मोनबाय, बे इसोरखौ मोननाय मानसिफोरा बेसर बेगरनि समान फोथायनाय, बेसर बेगरनि समान गुन होनांगोन। गुन होनांगोन। मानोना जोङो इसोरनि फिसाफोर, बै गार्जेना, सासे गथ'नि बिफाया इसोरानो। आरो जों ख्रिस्टियानफोरनि, जोंखौ ख्रिस्ट'नि रायजोआव लाबोनायाबो इसोरानो। इसोरनि रायजोआव लाबोनायाबो बे इसोरानो, ख्रिस्ट'आनो। दा बे इसोरा जोंखौ बेबादि खांबाय, जोंखौ बेबादि गावनि बाथ्राजों जोंखौ फेदेरबाय, जोंखौ सानफ्रोमबो सभा समस्थियावनो होन, गिर्जाफ्रावनो होन, न'खर गिर्जाफ्रावनो होन, गिर्जानि सेमिनारफ्रावनो होन, गासैबो जायगायाव फालो फासलनि गेजेरजों, गागिफोरनि गेजेरजों जोंखौ इसोरनि बाथ्रा फोरोंबाय थायो। बे बाथ्रायानो बेगर, आरो बे बाथ्रायानो जोंनियावहाय बिथाइ थाहैयो, जोंनि समाजाव, जोंनि न'खराव, जोंनि फिसा फिसौ खांनायाव बिथाइ थाहैयो। दा बेनिखायनो जोङो दिनै जोंनि आखल आखुजों, जोंनि गियानजों गोबां मानसिफ्रा मिथिनांगोन बिसोरो ख्रिस्ट'नि फिसाफोर, ख्रिस्टियानफोर होननानै। जोंनि आखल, जोंनि गियान, जोंनि थाबायनाय, जोंनि रायनाय, जोंनि गुनानो जोंखौ परिचय होनांगोन बिसोरो ख्रिस्टियानफोर होननानैहाय। अब्लासो जोङो इसोरनि रायजोखौ समायहोनो हागोन बे ओनसोलाव, बे गामियाव आरो बे नोगोराव, बे हादराव। अब्लासो जोङो इसोरनि रायजोखौ बे पृथिबियावहाय जोङो फांसे बिफां आरो फांसे बेगर, गरसे बेगर आरो सोरगो रायजोजों तुलना खालामनो हागोन। जिसुआ बेखौनो फोरोंदों। सोरगो रायजोआ बेबादि। अनलायग्राफोर, इसोरा जोंनो मोजां मोनसे गियान होबाय, सोलोंनो हानाय, साननो हानाय, जोङो लानो हानाय। बेनिखायनो जोङो इसोरनियाव नांथाबनि, इसोरनि सभा समितिफ्राव जों लोगो लानि, गोथारफोरनि जुथुमनायफ्राव जों सोलोंफानि, जों जेराव मोनो बेयावनो गियाननि बाथ्राखौ जों रायलायनि, जों बिथाइ गोनां जानि संसारावहाय। अब्ला बे संसाराव बिथाइ थानाया नोंनि न'खराव आरो नोंनि जिबनाव आरो नोंनि मण्डलियाव बियो मोजां मोनसे आदर्श गोनां जागोन। बेनिखायनो बाइबेला जोंनो फोरोंदों, इसोरनि बाथ्राया जोंनो फोरोंदों। गितमालानि डेभिडआ गावनि मेथाइयावहाय बेबादि बाथ्राजों मेथाइ रोजाबदों।
मारै होनदों जोङो गितमालानि 34 नाम्बारनि 6 आरो 7 पद बे मोननै नाम्बाराव जों नायनो गितमालानि गितफोरनि डेभिडनि मेथाइ 34 नाम्बारनि 6 आरो 7 बेवहाय बेबादि बुंदों डेभिडआ दुखुथिया मानसियाबो गाबज्रिब्ला फोरबोआ खोनासंनानै बेखौ गासै खस्थ'निफ्राय गहोयो बा गहोबाय फोरबोखौ गिराफोरनि सारिगिदिं बिनि आरफ'आ बादा लुयो आरो बियो बिसोरखौ बासायो इसोरा बेबादि जों साफ्रोमबो उन्दै गेदेर गोरों गोरा गरिब दुखुथिया जेसेबां मानसिफोर दङ इसोरखौ गिग्रा इसोरखौ मानिग्रा इसोरखौ सिबिग्रा साफ्रोमबो सुबुंनि जीवन आरो न'खरनि प्रति इसोरा सानफ्रोमबो दिथा होबाय थायो इसोरा दिथा होबाय थायो सानफ्रोमबो आरो बिसोरनि न'खर आरो बिसोरनि आरज खालामनायखौ इसोरा जेब्लायबो खोनासङो आरो बिसोरनि बिपद आफद गासैयावबो सारिगिदिं बेंदिंनानै बियो गावनि आरफफोरनि जुगिदि बादा खोंनानै जेब्लायबो पहेरा होयो इसोरा बेनिखायनो अनलायग्राफोर जायफ्रा इसोरखौ मोनबाय इसोरनि बोसोन बादि जोङो जिउ खांनो सोलोंनि सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव जोङो सोलायनाय जिउ खांनि सोलायनाय जों जीवन जापन खालामनि अब्ला निश्चय इसोरा जोंनि थांनानै थानाय समावहाय जोंनि लामा हान्थिनायफोरावहाय इसोरा जेब्लायबो जोंजों लोगोसे आरो नोंथांजों लोगोसे बोर होनानै जोंखौ नेफ्लायगोन इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों।